खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि मुंदांखा टसेन बराया 74 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। धलायाव पाक्कानि गंसे दालाङा बायग्रुबदों। बे जाब्रबथायाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखै। निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव CRPFआ हासिब सिबनानै साखोन-सिखोन खालामदों। त्रिपुरायाव सासे उन्दै बैसोनि हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि सानै हमजाबाय। 240 कौटि रां बाहायनानै आसाम इन्जिनियारिं कलेजाव एर'स्पेस आरो डिफेन्स ट्रेनिं हाब। दरंनि इथानल प्लान्टआव जाब्रबथायजों सासेनि जिउ खहा आरो सानै गोब्राब जखम। नंखाय इनकाउन्टार खालामग्रा 4 पुलिस अफिसारनि हेंथायै एफआइआर। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। भारतनि सासे मुंदांखा आगु जोलुर गेलेगिरि टसेन बराया सनिबार फुंनि समाव डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव 74 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। 1950 नि 14 फेब्रुआरि खालि नाहरखोटियायाव जोनोम मोननाय टसेन बराया उन्दै समनिफ्रायनो सासे राफोद गेलेगिरिमोन आरो बियो डिब्रुगड़ हनुमान बक्स सुरजमल्ल कन्नई फरायसालिमानिफ्राय प्रि डिग्रीखौ उथ्रिसारनायनि उनाव गुवाहाटी कटन कलेजनिफ्राय गावनि BA डिग्री आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय MA डिग्रीखौ उथ्रिसारनो हादोंमोन। बियो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि फुटबल हानजानि केप्टेन महरैबो गेलेदोंमोन। बेनि अनगायैबो कटन कलेजाव फरायबाय थानाय समाव 1971-1972 मायथाइयाव प्रि अलिम्पिक टुर्नामेन्टआव भारतारि फुटबल हानजानि गेलेगिरि महरै बाहागो लादोंमोन आरो भारतनि जुनियर फुटबल टीमनि कच महरै बाहागोबो लाबोदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। काछार जिल्लानि धलाइनि भागा ओनसोलाव थानाय भागा शेरखान फोनांजाब लामानि रुगनि दैमा सायाव थानाय गंसे पाक्कानि ब्रिजआ शुक्रबार मोनायाव हरखाबै सोमोनांथावै बायग्रुबनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाब्रबथाया जेब्ला गंसे अन्थाइ लानाय ट्राक गारिया दालाङाव थाथ'दोंमोन अब्ला सोमजिदोंमोन, जायनि थाखाय दालाङा बायग्रुबनायाव ट्राक गारिया गोग्लैलांफादोंमोन। बबेखानि बे जाब्रबथायाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखैब्लाबो बे जाथाया दसे समनि गेजेरावनो ओनसोलाव गोसारलानानै दुंहाव थासारि सोमजिखांदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननायनि दसे समनि उनावनो पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि होयो आरो गारियाव नांथानानै थानाय ड्राइभारखौ रैखा खालामनो हायो। बेनि अनगायैबो सिलचरनि MP परिमल शुक्लबैद्यआबो मोनानि समाव जाथायसालियाव नुजाथिहैदोंमोन। दालाङा बायग्रुबनायनि जाहोनाव साखाथिनि गंब्रै गामिफ्रा हान्थामेला खालामनाय जेंना सोमजिदोंमोन आरो लामानि फारनैथिंजायबो गोबां गारिफ्रा नांथानानै थानो गोनां जादोंमोन। नांगौनिबो बांसिन लिरथाय लानानै गारिफ्रा हान्थामेला खालामनायनि थाखायनो बेफोरबायदि जाब्रबथाया सोमजिदोंमोन होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। साखोन-सिखोन लाखिनो थाखाय चिरां जिल्लानि खुकुरमारियाव थानाय 156 BN CRPFनि अफिसार आरो जवानफोरा निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव हासिब सिबनानै साखोन-सिखोन खालामदों। फैगौ 2 अक्ट'बरनि स्वच्छ मित्रा अभियानखौ नोजोरथि होनानै बे साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारिखौ बयखौबो फोजाखांहोनो थाखाय लानाय जादों। 33 नं बिजनी LACनि MLA अजय कुमार रायआ फिरफिला दिन्थिनानै बे हाबाफारिखौ जागायहोयो। लोगोसेनो CRPFनि DIG सुनन्द कुमार, गुबुन अफिसार नीरज सिंह, हरनिश पाठक आरो गुबुन साबअर्डिनेट अफिसारफोरजों लोगोसे जवानफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै CRPFनि DIG सुनन्द कुमारा बुंदों दि साखोन-सिखोन लाखिनांगौआ जों बयबो सुबुं माहारिनि बिबान। बेनिखायनो जायगानि बयबो सुबुंखौ साखोन-सिखोन लाखिनायाव फोजाखांनो बे श्रम दान हाबाफारिखौ लानाय जादों।
मानो होनोब्ला मिथिंगाखौ साखोन सिखोन लाखिनो हायोब्लासो जों बयबो गोग्गो थासारिखौ मोननो हायो। सा त्रिपुरा जिल्लानि पानिसागराव सासे ट्राइबेल हारिनि उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामदों। जाहोनाव हिनजावसाखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामथायनि थाखाय सा त्रिपुरा जिल्लानि देहा फाहामसालियाव थिसननांगौ जादों। सा त्रिपुरा पुलिसनि एसपि भानुभट चक्रवर्तीया फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै हिनजावसाखौ बृहस्पतिबारखालि बेलासिनि 3:30 रिंगायाव बाइकजों लांखारदोंमोन आरो हाग्रायाव लांनानै सानै लंफट फारियै अयाजुद्दिन 29 बोसोर आरो उस्मान आली मोनहा जिनाहारि खालामदोंमोन। आथिखालाव पुलिसआ बिसोर सानैखौबो हमबाय आरो जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि गासै 240 कौटि रां खरसा खालामनानै आसाम इन्जिनियारिं कलेजाव एर'स्पेस आरो डिफेन्स ट्रेनिं हाब खुलिनाय जागोन। पेरिसनि माल्टी इन्टारनेशनेल कम्पानि दालाउल सिस्टेमजों लोगो नांनानै बे एर'स्पेस आरो डिफेन्स ट्रेनिं हाबखौ मावफुंनो थाखाय आसाम सोरखारनि केबिनेटआ 40 कौटि रां गनायथि होबाय होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बे प्रजेक्टनि जोहै एर'स्पेस इन्डास्ट्रिजनि सायाव आखा-फाखा खालामनो आरो रैखाथि बिथिंनि सायाव दारिमिनारि दाथाय बानायनो फोरोंनाय जागोन। बेनि थाखाय दासाउल सिस्टेम इन्डिया प्राइभेट लिमिटेडआ गासै 200 कौटि रां खरसा खालामगोन आरो आसाम सोरखारा गासै 40 कौटि रां बाहायनाय जागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोबावदों। दरं जिल्लानि सिपाझार पुलिस थानानि बेन्दोंआव सिङिमारिनि लुफुंजाबाय थानाय इथानल प्लान्टआव हरखाबै जाब्रबथाय जादों। जाहोनाव सासे लेबारनि जिउ खहा जादों आरो सानै लेबारा गोब्राबै जखम जादों। कामाख्या बाय' फुएल प्राइभेट लिमिटेडनि जोहै लुफुंजानाय बे इथानल प्लान्टआव जाब्रबथायजों थैनाय लेबारनि मुंखौ बरपेटा जिल्लानि शरीफुल इस्लाम आरो जोखोम जानाय गुबुन सानैनि मुंखौ अजमान गानी आरो निजामुद्दिन होनानै सिनायथि होदों। तिनसुकिया जिल्लानि धला थानायाव नंखाय एनकाउन्टार खालामनायनि अजदआव 3 लाइमोना पुलिसनि एसपिजों लोगोसे गासै 4 पुलिस अफिसारनि हेंथायै एफआइआर होदों। 3 लाइमोन फारियै दिपज्योति नेयक 28 बोसोर, बिश्वनाथ बरग'हाइ 36 बोसोर आरो मनज बरग'हाइ मोनहा एसपि मृणाल देखा आरो गुबुन 3 पुलिस अफिसारफोरनि हेंथायै धला पुलिस थानायाव एफआइआर होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 2023 मायथाइनि 24 डिसेम्बराव अरुणाचल सिमायारि ओनसोलाव बिसोर 3खौ हमनानै एसपि मृणाल देखानि दैदेननायाव आलफा उदाङाव हाबनो थांदोंमोन आरो बिसोरनि हाथियारखौ सेख'नानै खारनो नाजादोंमोन होननानै पुलिसआ नंखाय रिपर्टजों लोगोसे बिसोर 3खौबो आथिं गावफायदोंमोन। गोबाव सम हस्पिटालाव थानांनाय आरो कर्टआव गावसोरखौ थांलाय फैलाय खालामनांनायनि दिखाराव बिसोर 3आ नंखाय एनकाउन्टार खालामग्रा पुलिस होननानै बिसोरनि हेंथायै धला थानायाव एफआइआर होदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।